नों बिदि खालामनानै लाया बुंनानै लाया जों बिनि सायाव जोङो 14 चिरां इउडि जानानै जों निन्दा खालामदों आरो लाजिनाय मोनदों जाहाथे बेफोरबायदि खोथाखौ बुंनो नाङा हाइकमान्डआ नों डिक्लेयार होयिनि सिगां गावनि टिकेटखौ बोरै डिक्लेयार होना बुंनानै लानो हागोन आं खुलुमबाय रायजोफोर आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं सिगांग्रो जासिनानै थाबाय आरो जायफ्रा चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आङो बेखौनो खावलायनाय जाबाय 14 चिरां हिसाबै दा बुहुद गुलुं गुजुं दा मानाव गेदेर डक्टर सांग्रां ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी दा टिकेटखौ लानानै बारा दिन सम गैला दा बेखौनो लानानै दा बिटिआरनि चिफ प्रमद बर' साराबो डिक्लेयार होनो गोब्राब मोनदों सोरबा सासेखौ होयोबा सोरबा सासेया थांगोन दा खाम्फा बरगयारीखौ जुदि होयोब्ला सांग्रां ब्रह्मनि गासै सापर्टारफ्रा बिपिएफ नङाबा इपिबि बेयाव थांनायनि खोथा खोनादों दा बबेसिमा सैथो ना दा बेखौ नागारनानै जुदि फैयोब्ला गासिबो माखासे नै दा गोदान फारसे रन्जन दैमारिनि सार्थ'आव बहननांगौनि सार्थ'आव एपिबियाव सापर्ट खालामजोब नामा रायजोफोर बेबो मोनसे दा जिखुनु हक जाया मायनो नै दा बे मोनाबिलि समावनो दा बिसोरो मोनसे भिडिअ हगारबाय दा बिपिएफनि एक्स डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी सारखौ मोजां मोननाय गैया दा सापर्टारा इउपिपिएलनि बे सापर्टारखा डक्टर सांग्रां ब्रह्म जे सारजों बेरायफाबाय थाग्रा बिसोर माखासे इउपिपिएल युथ्सनि दैदेनगिरिफोर दा बिसोरनि खोथानिफ्राय खोनासंनानै लाग्रोदों मोनाबिलि आं बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय 14 चिरां युथनि जानानै आङो रायजो राजानो आं बेखौनो दिनैनि गेजेराव फोरमायनो सानदों नै दाख्लै साननैसो सिगां एक्स डिपुटि चिफ खाम्फा बरगयारीया बे गावखौनो 14 चिरां दुवाराव केन्डिडेट सासे जाबाय होननानै बे फोसावनानै लादों आरो हाइकमान्डनि खोथाखौ मानियाखै बे हाइकमान्डनि गोजौआव थानानै बियो खामानि मावनो नागिरदों आरो जिखिनि नोङो गावनो गावनि केन्डिडेट माबाखौ डिक्लेयार खालामना लाबाय बियो आयेननि बेरेखा जादों हाइकमान्डनि बारगा मावनाय जादों जों बेखौ फोरमायो आरो उइनाव आरो जाहाथे नों बिदि खालामनानै लाया बुंनानै लाया जों बिनि सायाव जोङो 14 चिरां इउडि जानानै जों निन्दा खालामदों आरो लाजिनाय मोनदों जाहाथे बेफोरबायदि खोथाखौ बुंनो नाङा हाइकमान्डआ नों डिक्लेयार होयिनि सिगां गावनि टिकेटखौ बोरै डिक्लेयार होना बुंनानै लानो हागोन आं जाबाय सासे केन्डिडेट 14 चिरां दुवाराव होननानै दा बेफोर साननो थाङाव गोबां लासिं सिंनि बाथ्रा जाहाथे नोङो सिबानो गावनि माबाखौ गावनि केन्डिडेट माबाखौ दासिमबो डिक्लेयार खालामना लानो हायाखै बिनि सिगांनो नों सासे नोङो खाम्फा बरगयारीया माबोरै बुंनानै लानो हागोन आं 14 चिरां दुवारनि सासे केन्डिडेट जाबाय होननानै बेथ' एकदम बिराद लासिं सिं बाथ्रा बियो जों बेखौनो निन्दा खालामो जाहाथे उनाव बेबायदि जों बुंनानै लाया आरो जों गनायनानै लानाय नङा 14 चिरां इउथ हिसाबै आरो अल रायजो राजायाबो बेखौ गनायनानै लायाखै बेखौ दुखु मोननाय फोरमायदों रायजो राजाया 14 चिरां दुवार हिसाबै दा आङो बेखिनिखौनो फोरमायबाय रायजो राजानो दा खारना ओरैबायदि दा सांग्रां ब्रह्म सारजों जाहैबाय बैसोर दे इउपिपिएलनिखा फुराना इउपिपिएलनिखा मावबोनाय बैसोर मानसिफ्रा हेफाजाब खालामगासिनो हर सान खस्थ' खालामदों केम्पिं बानायदों बिनि थाखायनो खस्थ' खालामदों दा एक्स डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी सारा जेसेबां गावनि दोलोखौ लानानै बै समाव जयनिं खालामदोंमोन बेखौसो मोनथाय मोनहोगोन आरो बिसोरखौसो लानानै खामानि मावगोन दा बिसोरखौ लानानै दा बिपिएफनिफ्राय लांफानायफोरखौ इउपिपिएलआव लांफानाय गोदानै लांफानानै जे सारेन्डार जाहैनाय बैसोरनोसो स्कप होगोन बिदिब्ला बैसोर गोबाव समनिफ्राय इउपिपिएलआव खस्थ' खालामखानाय मानसिफ्रा बिसोरो जेबो चान्स मोननाय नङा दा बिदिनि थाखायनो दा सांग्रां ब्रह्म सारखौ 14 चिरां हिसाबै माखासे जे इउपिपिएलनि कर्मिफोर मावग्राफ्रा गोबां जरदार भाबै दा दाबि खालामगासिनो दं नाथाय सोरखौ होगोन जे सोरबा सासेया होयोबा सोरबा सासेया मोनसा दा खाम्फा बरगयारी साराबो जे बे 14 चिराङाव मोनाब्ला बियो गेलेनायबो नङा खोमा बा अबावबा मोनसे पार्टियाव जयनिं जाहैगोन बा बास्लायगोन दा जिखुनु हक जाया मायनो दा बेफोरबायदि जुदि जायोब्ला जे माखासे थांखानायफोर बैसोर जे बिपिएफनिफ्राय थांबाय जे नोंसोरो जे माखासे दा जाथिखौ सेवा खालामनो बा जोंनि माखासे गुबुन हारिनिफ्राय जे जों बारग'नो
एबा जोंनि जे माखासे मोनथाय मोननांगौखौ सार्थनि सायाव दा जुदि अनजालि दैमारिनि जे मेडामनि माखासे बे इपिबि राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जायावनो बयबो ज' हाबनानै दलै नोगोरै हाबनानै देरहा होनानै माखासे जोंनि जे एकर्डफोरनि माखासे मोननांगौ मोन्थायफोर माखासे नै दा XNDB फोर गनांगौफोर बैफोरखौ समाधान खालाम नामा रायजोफोर दा माखासे जोंनियाव नायोबा बिटिआर एकर्डआव माखासे दानख' जानायनि बैफोरखौ जेब्ला एग्रिमेन्ट एब्ला इमप्लिमेन्ट खालामो बे बुस्थुआ बेसेबां डेन्जारेस ना अब्ला बिटिसि सुक्तिया मा रोखोम बिटिआर एकर्डआ मा रोखोम गोबां डिफारेन्स गैया नङा होमबा दा नोंथांमोनहानो फरायनानै नाय बे संबिधान बे बिलाइयाव मा रोखोम लिरनाय दङ माखासे लेन्ड कास्ट हा जानायफोर बै लेन्ड कास्ट हा जानायफोरखौ बेफोरखौ सरकारा सेनानै लाफिननायनि मोनथाय लिरनायफोर दङ रायजोफोर दा नोंथांमोननो जुदि नांगौ जायोब्ला आङो माखासे उननि भिडिअआव आं नोंथांमोननो होगोन मा रोखोम लिरनाय दं गोबां मानसियानो लिरनायखौ नायबाय बिटिआर एकर्डआव माबा मोनसे गिदिर खामानि बा बर' रायजो राजानि थाखाय गोजौ डेभेलपनि थाखाय लिरनाय दं नामा नोंथांमोनहा नायनो हागोन जिखुनु हक जाया मायनो रायजोफोर दा फैबाय थानाय जे बिटिसि बिसायख'थियाव जे माखासेनि दा अनजालि दैमारि मेडामाबो गोबां नारा नाथा नाजागासिनो दङ माखासेनि माइनिखौ दा सरकाराव फैनो नाजादों जानोबो हागौ दा जिखुनु हक जाया मायनो दा फैबाय थानाय जे बिटिसि बिसायख'थिनि जे इलेक्सन बे इलेक्सननि उनाव दा इउपिपिएलनि गोबां नेताफ्रा गोबां कर्मिफ्रा इउपिपिएलखौ नागारदों आरो नाजादों रेजिगनेसन लेटार होदों दा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव जोङो माब्रैबा इउपिपिएल दोलोखौ लाखिनो हागोन बेखौ साननानै दा मानाव गेदेर प्रमद बर' सारनियाव माथाया खर'आ गरम जादों दा गोबां केन्डिडेटनि बेलायाव रायजो राजाफ्रा उमुगखौसो नांगौमोन जे गावनि बिक्ति मोजां मोननाय बायदि सोरबा गावनि गोसोजों खारग्रा गावखौ लेगेल हिसाबै दिन्थिग्रा बैफोरबायदि लिडारखौ होनायनि थाखाय रागा जोंदों दा बिपिएफ बा बबेबा इपिबिआवथ' बिदि जायाखै नङा होमबा दा रायजोफोर बेबायदि जुदि गावसा गावसि जालायदोंबा इपिबिआव हाबनानै ज' जालायनानै रायजोखौ दा जोंनि बिटिसिखौ सालाय ना जिखुनु हक जाया मायनो फैबाय थानाय जे बिटिसिआव इउपिपिएलआ खारन निस्सय सरकाराव फैला बेखौ सानो आंनि साननायाव दा नोंथांमोननि साननायाव मा रोखोम नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो जायफ्रा आंनि भिडिअ गोदान अननानै